बुलायलायदों सानैजों Setelah sekolahnya di lanakan lanakan telaga rồi deh nubai kota kan ada sekolah ini selain mencari udah sebentar lain selesai Manis sekolah bisa nggak sanjung le? Hada wan hada agni numan hada. Lebih apa nu deh? Dengan dua pagi lebih beratus saja. Mana aku di sekolah mana nggak? Berkali-kali tancel kau habis nenek. Aman kau dah kawan. Hasil gila apa? Malah ini hasil gila sempat cuma cari saya. Udah kan nunggu. Udah kan? Nanya di rumah. Tiap hari sih. Sampai kali juga. Sampai kali ni. Mbak. Saya kurma. Kau kawai ni. Mana raga jengke? Raga ya. Soalnya raga kalau bijinu bebai kusi gile ni. Imbu parnai thang mana thang. Saasi ada दैयाव गारहरलायनो नागिरथारबाय रागायानो मालाय गावनिखासोमोन नैबे फुथुलाया आं लाबोनायमोन आरोना ओमफ्राय आं रिएक्सनो होबाय माने सनालिनि फुथुलाखौ सिख'बाय थायो नालाय बियो ओमफ्राय बेखायनो आं गावनो होबाय आरो फैदो न' हामसै फैदो आं गायबाय गेलेलालायनो सखि सिङाव सखि सिङाव A few moments later, 1 hour later. Hai Lwgwpwr, kulumbai, gasimsimbw आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर जों दा माने एसे मार्केटाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर हासबेन्ड आं सनालि रेक्सखौ गालांगोन दिनै लाङा स' ओरैनो बाजारथिंहाय ओरैनो गिदिंनानैहाय न'आव बेसेबां थाबाय थानो नालाय ओरैनो गिदिंनानै फैसै आरोना लोगोफोर स' होमबा लोगोफोर थौदो जोंजों लोगोसे साना
Ikut sangasnya di mana bondo saja sini dukkan sangasnya si mak tu bondo kah sandiau ikut sangasnya ayam mana sop dukkan perguna mana bondo nugasnya gitu sangasnya apa dah sebut gue tap gue sapu itu ayah adin itu sandiau bondo style sini sana nih bau kan lelang dia ada hamlai. बाजाराव बे मोनसेल' दं हटेलाव बेयाव खालि साहा दखानल' गैया बेयाव दस्रा दखानबो खुलिहैबाय दखानखौ गिदिर बानायनो थाखाय एसे दावगा लोगोफोर मोनालायबाय नालाय ओंखाम ओंख्रि संनांसिगोनलाय माथो बारा लायबानो बिदिनोसै चलो ओंखाम ओंख्रि संनोसैलाय सनालिया मालाय लेखा फरायगासिनो दङ आरो ओंखाम ओंख्रि संनो दिनै आं माबाखौ बायदि होनसै मा मोनांगौ नोंनोलाय मा नांगौ ओंखाम संनोसै आङो रेक्सु